হয় আজিৰে পৰা আমাৰ মেট্ৰিক পৰীক্ষাৰ আৰম্ভ হৈছে। আজি পাণবাৰী চেণ্টাৰতো দেখা গৈছে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে মেট্ৰিক পৰীক্ষা দিবলৈ চেণ্টাৰত প্ৰৱেশ কৰিছে। এইখিনিতে আৰু এটা ভাল কাম কৰা দেখা গৈছে। পাণবাৰী থানাৰ আৰক্ষীৰ বিষয়াসকলে ইয়াত প্ৰতিগৰাকী ছাত্ৰ ছাত্ৰীলৈ এটা এটাকৈ কলম দিছে, কলম বিতৰণ কৰিছে। এই ক্ষেত্ৰত আমি পাণবাৰী আৰক্ষী থানাৰ ভাৰপ্ৰাপ্ত আৰক্ষী বিষয়া বিপুল বিশ্বাসৰ লগতে সমূহ আৰক্ষী বিষয়াসকলক মোৰ তৰফৰ পৰা শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু মেট্ৰিক পৰীক্ষাৰ্থীৰ সমূহ পৰীক্ষাৰ্থীলৈ মই শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিছোঁ। পাণবাৰী মেট্ৰিক পৰীক্ষা চেণ্টাৰত এইবাৰ 11খন হাইস্কুলৰ পৰা পৰীক্ষা দিবলৈ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে অৱতীৰ্ণ হৈছে আৰু 993 গৰাকী ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে পৰীক্ষা দিবলৈ সাজু হৈছে। এতিয়া নিৰাপত্তা দেখা গৈছে। আজি পাণবাৰী চেণ্টাৰত আৰক্ষীসকলে ভালদৰে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক তালাচী কৰা দেখা গৈছে। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससी, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससी, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएचएसएल का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं, एसएससी, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोरमोन, ओमफ्राय दा बाहायनायानो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो, माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय, माला मा जानाय, जे मा जानाय बेखौ मोनगोन। ओमफ्राय रिजनिंफोर, इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था, इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, make my exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।